हेलो फ्रेंड्स वेलकाम बेक टू माय चैनल आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय आं दिनै मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों मानो होनबा बिराद ट्रेन्डिंआव सोलिगासिनो आरोना दासान्दि बे खामानिया माने बर' ट्रेन्सलेसन माने AI आव बर' राव सोनाय आरोना बेखौ जोङो बर' सुबुंफोरा जाय फ्लुएन्टलि बर' रायज्लायनो रोङो बर' सोदोबफोरनि सोमोन्दै फुवारनानै खोन्थानो रोङो बिसोर मावनो हायो आरोना बे खामानिखौ थ' बे खामानि मावनायनि एप्सआव माबायदिहाय रेजिस्टार खालामनांगौ माबायदि खामानिखौ मावनांगौ बेखौ जायफोराहाय खालामनायाव प्रब्लेम जादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै सल्भ खालामनानै लानो हागोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाइक कमेन्ट आरो लोगोफोरजों शेयार खालामनानै लानो बुजिनाय बायदि आं दायो मेन टपिकनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आं बे एप्सआव हाबबाय नोंथांमोन आं स्क्रिनाव होनानै होगोन आरो एप्सखौ ओमफ्राय बेयाव हाबखांनाय लोगो लोगोनो बिदि नुजागोन आरो बेनिफ्राय डु इउ वान्ट टु स्केन इउर आधार बेखौ माने नो अप्सनाव थुनांगौ आरो ओमफ्राय साबमिट खालामबा व्हाट इज इउर फुल नेम नोंनि फुल नेमखौ होदो बेनि उनाव व्हाट इज इउर पिन कड डिस्ट्रिक्टनि पिन कडखौ हाउ अल्ड आर इउ माने नोंनि बैसोखौ होदो साबमिट खालामबाय ओमफ्राय आइ एम ए आं सासे माने वमेन आइजो आरोना जुदि हिन्जाव मानसिब्ला ओमफ्राय हौवा मानसिब्ला मेल होबानो जाबाय which language do you generally speak at home नों न'आव मा रावखौ रायज्लायो माने जोंथ' बर' नालाय बर' रायज्लायखागोन बेनि उनाव सम लानानै जों हिन्दी इंलिश आरो एसामिस बेसोरखौथ' बुजियो नालाय नोंथाङा मा बुजियो बेखौ सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेयाव फैगोन सिलेक्ट अल डेट एप्लाइ इन इउर लेंगुवेज स्केन माने नों सिलेक्ट खालामजोब्बाय नालाय इंलिसखौबो रायज्लायो बर' एसामिस बिदि आरोना दानिया नों बर'आव नों बर'खौ रायज्लायनो रिड माने रायज्लायनो रोंनाय स्पिक माने बुंनो हायो राइट माने लिरनोबो हायो खोनासंनोबो हायो नालाय जों गासैखौबो सिलेक्ट खालामना साबमिट होबाय बेनि उनावबो सेम बिदिनो एसामिसखौ फैलायबाय एसामिसखौ आङो फरायनो हायो बुंनो हायो आरो खोनासंनो हायो लिरनो हाया दे बेखायनो आं आंनि थ्रुयै नोंथांमोना जुदि लिरनो हायोबाथाय राइटखौबो होबानो जाबाय बेनि उनावहाय सिलेक्ट अल एडेड ओमफ्राय लास्टआव हिन्दीनिया फैलायबाय आरोना दाना नोंथाङा हिन्दीखौ माने बेबायदिनो सेम आरोना बेबो फरायनो हायो आङो बुंनोबो हायो लिरनोबो हायो आरो खोनासंनोबो बुजि मोनो नालाय बेखायनो आं गासैखौबो होनानै साबमिट होलायबाय बेयावबो ओमफ्राय इंलिसनि फैबाय इंलिसखौबो आङो फरायनो हायो बुंनोबो हायो माने फ्लुएन्टलि हायाबाबो एसेथ' बुजिनानै माने लिरनानै रिप्लाय हरनो हायो आरो ओमफ्राय लिरनो हायो खोनासंनानै बुजि मोनखायो बेखायनो गासैखौबो अके खालामबाय आं ओमफ्राय खालामनायनि उनाव नों दा बेसेबांसिम फरायनाय नोंनि लास्ट हायेस्ट इडुकेसना मा बेखौ सोंदों बेयावबो गोबां अपसन दं क्लास 10निफ्राय लानानै बा उन्दै क्लासनिफ्राय लानानै बिदि आरोना बेयावहाय खायसे डिप्ल'मानि अपसनेल गैयैखाय आं बेचेलर डिग्रिखौनो होबाय नोंथांमोना मास्टार डिग्रिबो होजायो जेसेबां गोजौसिम दं होजायो which government scheme are you registered in choose all that apply माने बेयाव गोबां अपसन दंमोन आरोना APL BPL MNG रेगा आयुष्मान भारत आयुष्मान बिदि गोबां जे थायो बेफोरनि आरो नोंथाङा जा दङ बेखौ एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय आं बेयाव फर एग्जाम्पल APL BPL बेखौ सिलेक्ट खालामना खोन्थिबाय आरोना बिफोर जयनिं कार्या व्हाट वाज इउर टटेल इनकाम इन ए इयार माने बोसोरसेयाव नोंहा बे कार्याखौ जइन जानायनि सिगां बेयावथ' गोबां जुदि फैसाखौ जों आरजिना लानो हायोबा गोबां मोनगोन नालाय बेखायनो बेयाव जइन जानायनि सिगाङाव नोंथाङा बोसोरसेयाव बेसेबां कामायो बेखौ सोंदो आरोना जों गासैबो कामायखायो सोरबा दाउ अमा फिसिनानैब्लाबो सोरबा टिउसन लानानैब्लाबो बेखायनो बेफोरखौ एसे हिसाब खालामनानै बोसोरसेयाव बेसेबां जायो एसे लिरनानै होब्लानो जाबाय आरोना बेनि उनाव व्हाट आर इउर मेन सर्सेस अफ इनकाम नोंथाङा मा मावनानै आरजियो बेयाव बिजनेस बायदिसिना अपसन दंमोन आरोना बेयावहाय आङो सेलारि जबखौ होबाय नोंथांमोना जा मावो बेखौनो सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेनि उनावहाय डु इउ हेभ ए जब आंहा माने नोंहा बेबायदि जब दङ फुल टाइम ना पार्ट टाइम आंना फुल टाइमखाय आं फुल टाइम होबाय आरोना बेनि उनावहाय जेब्ला नोंथांनि प्रफाइलाव माने टपिकआ फैगोन अब्लाना बैबायदि 5 टास्क एभेलेबेल बिदि नुजागोन आरोना बेयाव थुनानै थाङोब्लाथाय जोङो दाना बेबायदि नुसिगोन कारियायाव रेजिस्टार खालामनाय जानबुं नम्बरखौ हो माने नैबे ब्लेंक जायगायावहाय जोङो सोरबा सासे मानसिनि जानबुं नम्बरखौ होनानै बै कल पार्सनाव थुना होबानो फन रायलायनाय जागोन आरो इन्ट्रडाक्सन होननायाव थुनानै होयोब्लाथाय जोंनाव मा टपिक नुजाना दं बेनि सोमोन्दै नुनो मोनगोन आरोना माबायदि कल खालामनांगौ माबायदि रायज्लायनांगौ बेनि सोमोन्दैबो आरो नोंथाङा रायज्लायनायाव बेसेबां रां आरजिनो हागोन 10 मिनिट समाव बेबो लिरनाय दङ आरोना नोंथांमोना मोजाङै फरायना लाबानो जाबाय माने सासे मानसिखौ कल खालामनायाव खेबसेयाव 10 मिनिटसिमल' जोङो टपिकनि सायाव डिसकासन खालामनो हागोन आरोना बेनि उनाव दाननानै होनांगौ आरो खेबसे फन हरफिनजायो आरोना ओमफ्राय बे टपिकआ जोंना जाहैबाय नैबेफोर आरोना जाग्रा दावबायनाय न'खर फोरबोफोर दोरोंफोर सानफ्रोमबोनि जिउ बेखौ जोङो फिसा फिसा खालामनानै जाग्रायाव जेरै अनला बर'नि ओंख्रि होनब्लाथाय अनलानि सायावबो जों 10 मिनिट रायज्लायनानै फोजोबनो हागोन नारजि अमा बा बिदिनो बायदि बायदि माने जेखि जाया आरोना बेखौ नोंथांमोना गावबा गावनि माबायाव लाबानो जाबाय आरोना गाव मा रायज्लायनो सानो मा बे टपिकनि सायाव फिसा टपिकखौनो माने 10 मिनिट सम होनानै रायज्लायोबा नोंथांमोना गोलाव सम माने जेबो गुबुन सोदोब बा जेबो टपिक नागिरनो गोनां जानाय नङा आरोना दाना जों फिन डेशबर्डआव फैबाय बेनिफ्राय बै राइट साइडनि खनायावहाय पेमेन्ट लिरनायाव थुनानै नायोब्ला माने नोंथांमोना जे खामानि मावगोन बेनि पेमेन्टखौ बेनिफ्रायनो मोननाय जागोन आरोना बेखौ रावबो कअर्डिनेटरा
खालामनानै होनाय नङा। मानो होनब्ला नोंथांमोना कनफिउस बा बिसोरो जागोन नामा बिदि डाउट खालामनो हागोन नालाय। बेखायनो गावबा गाव खामानिखौ बा 3 आवार्स कमप्लिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव गावनि बेंक एकाउन्ट बा UPI आइडिखौ होनानै लाब्लानो जाबाय आरोना। बेयो ओमफ्राय 72 आवार्सनि उनावसो आपडेट जायो होननानै बुंदोंना। नाथाय दा सिस्टेमा सोलायबाय होननानै कअर्डिनेटरफोरा बुंदों आरोना। दा जोंनि टास्कआ जाहैबाय 10 डेजनिनो चेलेन्ज नालाय। दा जोङो टास्कखौ 2-3 डेजआवनो जुदि कमप्लिट खालामोबा पेमेन्टखौबो थाबनो मोननो हागोन। दाना बे लेफ्ट साइडनि 3 डटआव थुयोब्ला जों नुनो मोनो बेयाव वार्क सार्टिफिकेटबो दिहुननो हागोन नोंथांमोना लास्टावहाय। बेनिफ्राय बिदि रिफ्रेश अल टास्कआव थुबाय थायोब्लानो नोंथाङा मा मा आपडेट फैदों बेखौ नुनो मोनगोन आरो।